जितु जोंनि बीटीसी सरकार आरो आसाम सरकारा मोनद' जौगाखानाय हारिनो एसटी होनो थांगासिनो बेनि सायाव जों हेंथा खालामनानै दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोबा बिथांमोना गोबां जौगाखानाय जोंनि दा बर' हारिया जों 14टा एसटी थाखानाय हारिया बिसिनि एथबां बुरजा सुबुं सानखो थानाय हारिनो जुदि एसटी होदेरबावोब्ला जोंनि एसटी मोननायनि जेबो मुलाम्फायानो थानाय नङा। जोंनि माखासे एसटी खथाफोर मोननायफोरा थानायानो नङा बेयो जोंनियाव जों गादब जागोन बिसोरजों। बिनि थाखायनो जोङो बीटीसी सरकार आरो आसाम सरकारखौ जा बीटीसी सरकारनिफ्राय जोंनिफ्राय जा एनअसी हरदों बेखौ बोखांना लाफिननो थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय, नङाब्ला जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारफिननाय जागोन। दिनैनि बे जोंनि जा सोमावसारनाय दिनै जोङो जा सोमावसारदों जा आन्दलन खालामदों बेनि मेन गुबै थांखियानो जादों जायफोर बै जौगाखानाय मोनद' हारि बै मोनद' जौगाहारिनो दिनै एसटी होनो थांगासिनो दङ बेनि हेंथायै जों दिनै बेयाव सोमावसारदों। मानो होनोब्ला जोङो दिनै जों जा ट्राइबेल थाखानाय जा जोंनि ट्राइबेल थाखानाय गासै जोंनि गुबुन गुबुन हारि बे हारिजों लोगोसे जोंनि दिनै बर' हारियाबो जुदि जोंनि बर' हारिनि जा जोंनि थाखानाय मोनथाय बेफोरखौ दिनै जोंनि जा गभर्नमेन्ट बीटीसी गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो बारनानै जोंनि जा भारत गभर्नमेन्ट बेसिम दिनै एसटी होनो थांगासिनो दङ। बे एसटी होनो थांनाय लोगो लोगो जोंनि जा मोनथाय बेफोर गासैखौबो जों खोमानानै लानो गोनां जागोन। बेनिखायनो जों दिनै जा बे मोनद' हारिनो एसटी होनो थांगासिनो जोंनि मोनथायखौ सेनानै बिथांमोननो गथायनानै होनो नाजागासिनो दङ। बेनिखायनो दिनै जों बे संग्रामखौ खालामदों आरो बे संग्रामखौ जों जेब्लायबो खालामबाय थागोन जेब्लासिम जों जोंनि न्याय मोना, जों जेब्लासिम जोंनि मोनथायखौ मोना, जेब्लासिम जों जोंनि रैखाथि खालामनो हाया अब्लासिम जों बे संग्रामखौ खालामबाय थागोन। दिनै